खोनादों? आं स्ट्रीमनि बोरै इथिं थांनो एसे नहीं झूठ बोल रहा है खोनादोंना खोनाया? इथिं थांलाय एसे इथिं थां इखिनियाव माबानि आं प्रेस होनि आं Oh, no, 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 no. मग कनेक्शन में क्या बोल रहा हूँ अभी मजा आएगा ना भिड़ो सोनू ने चला शांति हुआ शांति हुआ सोनू ने शांति हुआ साला आम्हाने म्हणालो मला रेस खालामनाय साला माबा थगायदों माने माबा प्रेंक खालामजाबाय आंजों ट्रेननि थाखाय नों माला मारो रायजोफोर नोंथांमोनखौ मिनिहोनो थाखायनो बुजाबाय आंहा एसे आखायाव सायाखै होनबाबो साखाया आंना साखाया एकदम खाथ्राखा आंना साखाया स' मोनसे बाथ्रा नोंथांमोनाबो जुदि मालाबा लाइननि खामानि मावो स' केयारफुलि गरम मोनगुलायबाय बेस्रायो बोरे आंबो गरम मोनबाय एकदम कारेन्ट सट नांनायनि खोथाना बोगथाबजानानै एकदम गरम मोनगुलायबाय गोलोमस्रावजोबलायबाय स' माबायदि मोनखो प्रेंकखौ कमेन्ट सेक्सनाव मोजां मोजां लिरनानै हरदो थैंक यू सो मच आंनि भिडिअखौ बा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे इन्टारेस्टिं भिडिअआव ना रायजोफोर स' केयारफुलि मावबानो जाबाय नोंथांमोनाबो कारेन्टनि खामानि मावोबा आरो बिदि आं थगायबाय थगायनोथ' मोना हामा अब्लाबो थगायबाय नोंथांमोननि एन्टारटेनमेन्टनि थाखाय